तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय खालसेनि गामि आफादा सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खालसेनि गामिनि बाथौ थानसालियाव कुंगा 50थि बाथौ फोरबो आरो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया सोलिगासिनो। थांनाय 3 फेब्रुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम सानबानि मेहेरगोनाङै खुंफुंनो लानाय बे खालसेनि रुफाथि मायथाइ बाथौ फोरबोआव एमएलए जलेन दैमारिया बाहागो लायो। बिथाङा बाहागो लानानै फोरमायोदि खालसेनि गामिया बाथौ धोरोम सिबिनाया 50 बोसोर जाबाय। बे गोलाव बोसोराव खालसेनि गामिया गोबां सोलायबाय। धोरोमनि नेमखान्थि आसारखान्थि आदर्शफोरनि गेजेरजों सोलिबोनायखाय दिनै रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गासै बिथिंजों सोलायबोबाय आरो जौगाबाय। दिनैनि मुगायाव धोरोमसालियाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो लाबोफाना बिसोरनि गेजेरावबो धोरोमनि फोजाखांनाय लाबोनो खावलायो। कालचिनीनि 50 बोसोर जि बाथौआरि बोसोर होननानै आं दिनै बुंनो नागिरदों। 50 बोसोर दिनै बारबाय। कालचिनीया सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। दा बेनि थाखाय आङो कालचिनी गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। आंनि गाहाम हामलायनाय बावदों। 50 बोसोरा खम बोसोर नङा, जोबोर गोलाव मोनसे बोसोर। दा बे इसिबांबा गोलाव सम बे कालचिनी ओनसोलाव बाथौ धोरोमखौ दिनै फालिबोदों। कुनु बेवहाय मोनसे गुलाय गुजाय गैयालाबासिनो दिनै बाथौआरि हिसाबै बाथौ धोरोमखौ दिनै फालिबोदों आरो गोबां दिनै मोनसे सोलायनाय बे गामियाव जों नुनो मोनदों धोरोमारि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव। आरो आं आसा फारिदों सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों गोदान मोनसे सानस्रि, गोदान मोनसे आबहावा नैबे कालचिनी गामियाव सोरजिगोन आरो थांनाय जिहेथु 3 तारिखनिफ्राय 3 फेब्रुवारिनिफ्राय सोलिगासिनो दङ। बे सोलिनायाव थारैनो गोबां सावरायनाय जादों जे कालचिनी गामिनि जौगानायनि बाथ्रा गुबुन गुबुन बिथिङाव। आं आसा खालामदों कालचिनीया फारफ्रोमबो दिगनिफ्राय नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि उनाव गासैबो बिथिङाव जौगागोन, बेखौनो आङो आसा खालामदों। दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय आलारि सोरां हिसाबै 2 लाख रां जोंनि गुबुन गुबुन धोरोमारि थानसालिफ्राव होनायनि बेबस्था खालामदों आरो आसाम सरकारनिफ्राय आसाम दर्शननि मोनसे हाबाफारि बा स्किम जोंहा दङ। आं बेखायनो मोनसे मिजिं थिदों बा आं नाजादों जे 2025-26 मायथाइनि जे फाइनान्सियेल इयार बे बाजेटनि उनाव आसाम दर्शननि मोनसे स्किम जों बेवहाय होनो हागोन।